जि जोनोम सान फैगौ 18 एप्रिल 2020 मायथाइयाव जों खुंनो थाम-थिम खालामबाय आरो गुरुदेबनि 161थि जि जोनोम सान बेखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ गुवाहाटी इउनिभारसिटियाव खुंगोन। बे थांखियैनो जों दिनै मोनसे बानजाय आफाद दानायनि मेल जथुमो गुवाहाटी इउनिभारसिटिनि PGSU हलाव। दिनैनि बे मेलाव जों बानजाय आफादखौ गोख्रों रायजोफोरनि मददजों मोनसे मोजां बानजाय आफाद दायो। बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि हिसाबै गुवाहाटीनि जलेस्वर ब्रह्म बाबाखौ जोङो सायख'दों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद गुवाहाटी इउनिभारसिटिनि आफादगिरि मनिराम बरगयारी बिथांखौ जों बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै जों सायख'बाय। जों मिजिंथिदों फैगौ गुरुदेबनि जि जोनोम सान 2020 मायथाइनि 18 एप्रिल बेयाव जोङो मोजाङै मोजां खुंनो हागोन आरो बे हाबाफारियावनो जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय 3थि गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्था बेखौ जों होगोन आरो जायनो जों होगोन बेखौ जोङो दा फोसावथ'नो हायाखै। थाबैनो जों फोसावनो जों नाजागोन। दा बे हाबाफारियाव जोङो आरोबाव गुवाहाटी इउनिभारसिटिनि मानगोनां VC बिथांखौ गाहाय आलासि लानायनि मोनसे थांखि लादों आरो लोगोसे जोङो लिरगिरि थुनलाइगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्राय हरगोन बे हाबाफारियाव। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो जि फैगौ हाबाफारि 18 एप्रिल बे हाबाफारियाव साफ्रोम रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। मानो होननानै बुङोब्ला बे हाबाफारिया जाफुङैया बे रायजोफोरनि सायाव। रायजोफ्रा जोंखौ जुदि मदद होयोब्ला बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन। आरो जोबनायाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ गुरुदेबनि जि जोनोम सान बेखौ जों खुंबोगासिनो दं आरो बे खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि गोथौ सान्थौ बेखौ जों फोथांनानै लाखिनाय आरो गुवार खालामनाय। गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौल' फोसावनानै गावनि जि गोथार हाबा मावनाय बेखौ बेंखनाव दोनाखैमोन। गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, थुनलाइ, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव हाबा मावदोंमोन। बेनिखायनो आङो फोथायो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि मोनसे गोथार सान्थौ बिथांनि सान्थौखौ लानानै जों दिनै बयबो खामानि मावनांगौ। मोनफ्रोमबो आफादनि मोनफ्रोमबो समाजनि दैदेनगिरिफ्रा गुरुदेबनि जि गोथौ सान्थौ बेखौ जुदि मान होनानै खामानि मावलाङोब्ला जोङो जाफुंसारनो हागोन आरो गुरुदेबखौ जोङो मान होनाय जागोन होननानै आङो मिजिंथियो। गोजोन्थों।